हं. Mesin आंनि गिबि गिबियावनो गोदान बोसोरनि बैसोगोरानिसिम खुलुमहरनाय जासिहरबाय बैसोआव उन्दैफोरनिसिम आंनि अननाय आरो बोर साबस्रिनाय जासिहरबाय जोंहा आं दायो आलारि आफादनि आफादगिरि जानानै आं फंनैसो बिबुंथि लाखिनो सानदों लोगोसेनो जोंनि फैबाय थानाय खुंग्रा 30थि रंजालि बैसागो फोरबो खुंथायजों लोब्बा लाखिनानै जों फैदो फैबाय थादो ओरै फैबाय था apa deh ini deh
Mana nih, Pak?